मासे मोनजेनबाय नै गैलान्दां इयावहाय खुलुमबाय रायजोफोर दिनैनि भिडिअआ स्पेसियेल जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि साननायानो एकदमबारे बेलेग नैबे गय बारिलायनो नैबे माइ बारियावहाय एकदमबारे इन्जर गोजा बेखौ जोङो मेसिनजों दै बोनानैहाय दिनैहाय लागायसिगोन आरोखि नायलांबाय थादो नोंथांमोना जावलाना होबाय नोंसोर एन्जर बासिनो रोंना रोङा हा ओइ गुदुङा मैदि गुदुङालाय बेनो ओइबो ओइ स्ल' खालामना गारबोबायलै आं मेचिनखौ बै दैसानिफ्राय हख्लायबाय जों दैखौ बोनाया हगार सेरखेगोलाय बोरै सुलुं दं नामा ग्रं होलांबाय नै ग्रं होलांबाय नैबेदि खावनै जानांगौ दे होनब्ला भिडिअ जाबाय मा जाखो मेचिना बन्द'सो जाबाय माथो एकदमबारे दासो दै सोबनाय मेचिना बन्द'सो जाना होबाय थावासो जोबखोना माखो मेचिनालाय थाव गैला नामाबो थावाबो दं माथो एसे सोदेरबावनि एफाबां थाव दङ मुख्राखौबो मोदोमफ्रांलायखोब्रा मासे मोनजेनबाय नै गैलान्दां इयावहाय मा दंबावो